हेलो फ्रेंड्स बयखौबो गोदान आपडेट यूट्यूब चैनलाव फिन बरायफिनबाय गोदान भिडियोनि गेजेरजों आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोनां भिडियो लाना फैदों। नोंथांमोना भिडियोखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। भिडियोआ मानि सायाव जागोन नोंसोरो थाम्बनेल एबा टाइटेलाव नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखादों जानो हागौ दिनै भिडियोआ मानि सायाव जागोन। आं दिनै नोंथांमोननो खोन्थागोन माखासे मानसिफोरा आंनाव गोबां कमेन्ट खालामदों दि बेफोरबायदिनो जोंहा बेंक एकाउन्टनि बागै जोंहा बेंक एकाउन्ट खुलिनो खायफाया बेफोरबायदिनो पेटीएम फनपे बाहायनो आं दिनै नोंथांमोननो नैबे भिडियोनि गेजेरजों फारसेनिफ्राय खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडियोखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय। नोंसोरो थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखादों। बेनिफ्राय आं बेयावनो बुङो जायफ्रा गोदान आपडेट यूट्यूब चैनलाव दिनैसो फार्स्ट टाइम नोंथांमोना चैनलाव हाबफैदों, नोंथांमोना भिडियोखौ नायदों, भिजिट खालामदों, नोंथांमोना मोजां मोनोब्ला चैनलखौ साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय आरो नोंथांमोना माबाफोर सोंहरनो दङब्ला नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों सोंहरनो हागोन। अके लोगोफोर भिडियोखौ जागायलांसै। बांद्राय गोबावब्ला मानसिफ्रा नायनो मोजां मोना, बिनि थाखायनो आं नोंथांमोननो थाब खोन्थालांनोसै। अके लोगोफोर नायलांबाय थाबानो जाबाय। आं दा नोंसोरनो बेखौ खोन्थाग्रोगोन। गोबां मानसियानो बुंदों दि बेंक एकाउन्ट खुलिनायाव मा नांगौ होननानै। बेंक एकाउन्ट खुलिनायाव जोंहा आधार कार्ड, भटार कार्ड, पेन कार्ड नांगौ, बिदिनो बायदि बायदि जोंहा फट' बायदिसिना जिर'सबो नांगौ। बेनिफ्राय आङो दा नोंथांमोननो मेन खोन्थागोन जोंहा बेंक एकाउन्ट खुलिनायाव बयनिफ्राय बांसिन प्रब्लेमा मा होननानै बुङोब्ला जोंहा बिदि जाथारनांगौ नोंथांनि आधार कार्ड आरो नोंथांनि पेन कार्डजों मोननैजों लिंक जाथारनांगौ दै, नङाब्ला नोंथांमोना बेखौ बेंक एकाउन्टखौ खुलिनो हानाय नङा। जिखुनु बेंकआनो जा नोंथांमोना खुलिनो हानाय नङा। स्टेट बेंक, एलाहाबाद, नोंथांमोना बायदि बायदि बेंकफोरखौबो नोंथांमोना गोबाङानो खुलिनो हानाय नङा। बेनिफ्राय आं दा नोंथांमोननो खोन्थाबावगोन जोंहा मबाइल नाम्बारखौ बेंक एकाउन्टनिखौ चेन्ज खालामनो हागोन ना हाया। दा बेखौबो आं नोंथांमोननो क्लियार खोन्थागोन। जोंहा मबाइल नाम्बारखौ बेंक एकाउन्टजों चेन्ज खालामनो हायो। जोंहा बेफोरबायदिनो नोंथांनि बेंक एकाउन्टआव खुलिनाय समाव गुबुन नोंथाङा मबाइल नाम्बार होदोंमोनब्ला बै मबाइल नाम्बारा गाज्रि जाबायबा नोंथाङा बेखौ चेन्ज खालामनो गोसो दङ, नोंथाङा सोलायनो गोसो दङ, अब्ला नोंसोरो हागोन, नाथाय मबाइलजों हानाय नङा, बेंक ब्रान्सआव थांनानैसो हागोन। बेनिफ्राय गोबां मानसियानो बुंदों बेफोरबायदि जोंहा बेंक एकाउन्टआव मबाइल नाम्बारजों लिंकबो गैया, जेबो गैया, बेनिफ्राय आधार कार्डजों फनपे पेटीएम खुलिनो हागोन ना हाया बेखौबो गोबां मानसियानो सोंदों दै। बेखौबो आं नोंथांमोननो क्लियार खालामनानै होगोन। जोंहा मबाइल नाम्बारजों जोंहा बेंक एकाउन्टजों लिंक गैयाब्ला जोंहा फनपे पेटीएम बाहायनो हाखाया। बेनिफ्राय जोंहा बेयाव नोंथांनि मबाइल नाम्बारजों बेंक एकाउन्टजों लिंक दङब्ला नोंथाङा एटिएम कार्ड गैयाब्लाबो नोंथाङा नोंथांनि आधार कार्डजों जोंहा फनपे पेटीएम बाहायनो हागोन। जोंहा बेयाव आधार कार्डजों जोंहा फनपे पेटीएम बाहायनायनि मोनसे लामायानो जादों जायफोरना एटिएम कार्ड गैया, डेबिट कार्ड गैया, बैसोरनि थाखायसो दै। जायफोरा बेफोरबायदि मोनाखै, जोंहा बेफोरबायदिनो बेंक एकाउन्ट खुलिनाय समाव सिगनेचार होआ, बैसोर बायदिया जोंहा डेबिट कार्ड मोना, बेफोरबायदिनो एटिएम कार्ड मोना। बिनि थाखायसो बे आधार कार्डजों फनपे पेटीएम खुलिनायखौ बानायनानै होदों। जोंहा बेंक एकाउन्टजों मबाइल नाम्बारजों लिंक जाथारनांगौ बेफोरबायदिनो आरो रेजिस्टार जाथारनांगौ, अब्लासो जोंहा फनपे पेटीएम खुलिनो हायो। आधार कार्डजोंबो आरो गुबुन गुबुन नोंथाङा एटिएम कार्डफोरजोंबो हागोन। आं नोंथांमोननो बेखौनो शेयार खालामनो होननानै फैदोंमोन। बेनिफ्राय गोबां मानसियानो जोंहा सोंहरदों दि जोंहा माबायदि लिंक खालामगोन मबाइल नाम्बारजों बेंक एकाउन्टजों, बेखौ आं नोंथांमोननो डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथांमोना डिसक्रिपसनाव थाङोब्लानो नुगोन। आं नोंथांमोननो लिरनानै होखागोन। नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनानै नोंथांमोना थुनानै नायोब्लानो नोंथांमोना मोनगोन आरो नोंथांमोना गोरलैयैनो नोंथांमोना लिंक खालामनो हागोन। आरो लिंक खालामनायनि भिडियोखौबो आं होखादोंमोन, बेखौबो आं डिसक्रिपसनाव होगोन। माबायदि लिंक खालामो नोंथांमोना नायबानो जाबाय। अके लोगोफोर दिनै भिडियोआ बेनो। आं गोबाव सम जाबायमोन भिडियोखौ लाबोबाय थानो हायैया, बेफोरबायदिनो माखासे खामानिनि थाखाय भिडियोखौ लाबोनो हायाखै। बे बारनिफ्राय आङो बेफोरबायदिनो थाब भिडियोफोरखौ लाबोबाय थासिगोन। नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय। अके लोगोफोर दिनै भिडियोआ बेनो।